खुलुमबाय वेलकाम टू बोडो एक्सपीरियंस जोंहा नोंथांमोननि थाखाय DHS प्रिभियस इयरनि कुइसन्स लाबोनाय जादों 2019 नि जा प्रिभियस इयरनि कुइसन बेखौ जों दिनै सावरायगोन 2020 निखौ जोङो सल्व खालामखांबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायनानै लानो हागोन सिगांनि भिडिअखौ जोङो 2020 निखौ होखाजोब्बाय गासिखौबो दा जोंहा 2019 निखौ नायनाय जासिगोन बे नोंथांमोना नुनो हादों बियो 2019 नि बियो कुइसन पेपारा सेट ए होमब्ला फैदो गिबि कुइसनाव जोंहा मा दंमोन Who was the founder of Maurya dynasty? Maurya फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन होननानै सोंदोंमोन नोंथांमोना अपसनफोरखौ नायनानै लादो आरो अपसननि गेजेराव फिननायखौ होनो नाजाबानो जाबाय बिनि फिननाया जोंहा मा जागोन मौर्य फोलेरनि गायसनगिरिया जोंहा जाहैबाय अपसन सी चंद्रगुप्त मौर्य बेनिफ्राय 2 नम्बराव दङ जोंहा Which king of the Gupta dynasty was also known as Vikramaditya? गुप्ता फोलेरनि सोर राजाखौ विक्रमादित्य होननानैबो मोनथिनाय जायो होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो बिनिखौ आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन विक्रमादित्य होननानै सोरखौ मिथिनाय जायोमोन चंद्रगुप्त II खौ ऑप्शन सी नेक्स्ट क्वेश्चन फैदो नम्बर 3 आव Which of the following Muslim leader invaded India 17 times गाहायनि बबे एबा सोर मुस्लिम लिडारा भारतखौ 17 खेब गाग्लोबदोंमोन होमब्ला सोरमोन बियो बिनि ऑप्शनफोरखौ नायदो नोंथांमोना भारतखौ 17 खेब गाग्लोबनाय मुस्लिम लिडारा जाहैबाय ऑप्शन ए महमूद ऑफ गजनी नेक्स्ट क्वेश्चन फै जोंहा Which Mughal emperor is considered responsible for the downfall of the Mughal empire माने मा बुंदों सोर मुगल राजाखौ मुगल रायजो गोग्लैनायनि बिबानगिरि होनना सानना लानाय जायो एबा मा होनो सोर राजामोन जायनि थाखाय जोंहा मुगल रायजोआ गोग्लैबोबाय थादोंमोन बिनि ऑप्शनफोरखौ जोंहा नायदो आरो बिनि फिननाया जोंहा जाहैगोन ऑप्शन डी औरंगजेब बेफोरो जोबोर गोनां कुइसन जोंहा फैबाय थायो रिपिट नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा Which the biggest planet of our solar system सानखरांनि देरसिन ग्रहनि मुङा मा सोंदों बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बिनि फिननाया जोंहा जाहैगोन जुपिटारा जोंहा जोंनि सानखरांनि देरसिन ग्रह बिनिफ्राय 6 आव दङ जोंहा एरिया वाइज which of the following is the largest country of the world एरिया बायदियै गाहायनि बबेया बुहुमनि गेदेरसिन हादर होमब्ला बिनि ऑप्शनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन बबे हादरा देरसिन एरिया बायदियै रासिया ऑप्शन डी बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन फै जोंहा आटाकामा डिजार्ट इज इन which of the following countries आटाकामा बालाहामाया गाहायनि बबे हादरनि सिङाव गोग्लैयो होमब्ला बिनि ऑप्शनफोरखौ नायदो आटाकामा डिजार्टआ बबे हादरनि सिङाव गोग्लैयो होमब्ला बिनि फिननाया जोंहा जाहैगोन ऑप्शन बी चिलीनि सिङाव गोग्लैयो बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन फै व्हाट इज द कैपिटल ऑफ लेबानननि राजथावनिया मा होमब्ला बिनि ऑप्शनफोरा मा जागोन जोंनिया नायदो ऑप्शननि गेजेराव बिनि थार फिननाया जोंहा जाहैगोन ऑप्शन सी बेरुटआ जोंहा लेबानननि राजथावनि नेक्स्ट कुइसन फै which of the following is also known as sugar bowl of the world गाहायनि बबेखौ सुगार बल अफ द वर्ल्ड होननानैबो मिथिनाय जायो होननानै सोंदों नोंथांमोना ऑप्शनफोरखौ नायनानै लाबानो जाबाय आरो बिनि फिननाया जोंहा मा ऑप्शन बी किउबाया जोंहा सुगार बल अफ द वर्ल्ड होननानै मिथिनाय जायो किउबाखौ बे नेक्स्टआव जोंहा मा दङ 10 नम्बराव दा पानामा केनेल कानेक्ट्स एटलान्टिक असेन विथ पानामा केनेलआ एटलान्टिक लैथोखौ गाहायनि बबे लैथोजों जरायहोयो होमब्ला बिनि ऑप्शनफोरखौ नोंथांमोना नायदो आरो थार फिननायखौ सायख'बानो जाबाय बिनि फिननाया जोंहा जाहैगोन ऑप्शन सी पेसिफिक असेन पानामा केनेलआ एटलान्टिक लैथोखौ पेसिफिक असेनजों जरायहोयो बिनिफ्राय 11 नम्बराव जोंहा मा दङ द पर्ल स्ट्रेट सेपारेट्स इन्डिया फ्रम माने मा होनदों पर्ल स्ट्रेटआ भारतखौ गाहायनि बबेजों जुदा खालामो होननानै सोंदों होमब्ला बिनि ऑप्शनफोरखौ नोंथांमोना नायदो आरो बिनि थार फिननाया जोंहा मा जागोन ऑप्शननि गेजेराव ऑप्शन डीआ बिनि थार फिननाय श्रीलंकाखौ जोंहा भारतजों जुदा खालामो बे पर्ल स्ट्रेटआ ओमफ्राय नेक्स्ट कुइसन फै 12 आव दङ जोंहा हु फर्स्ट डिस्कभार द सी रोड फ्रम इउरप टू इन्डिया सोर गिबिसिन इउरप आरो भारतनि सी रोडखौ नागिरना दिहुनजेनदोंमोन होमब्ला बिनि ऑप्शनफोरखौ नायदो बेयो ऑप्शननि गेजेराव थार फिननाया जोंहा जाहैगोन ऑप्शन डीआ बिनि थार फिननाय भास्को दा गामाया होमब्ला बिथाङानोमोन इउरप आरो भारतनि सी रोडखौ नागिरनानै दिहुनजेनगिरिया बेनोमोन भास्को दा गामाया ओमफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा इन विच इन्डियान स्टेट इज आलिगढ़ सिटी सिटुएटेड माने मा होनदों आलिगढ़ सहरा भारतनि बबे रायजोआव दङ नोंथांमोना ऑप्शनफोरखौ नायदो
आरो आलिगढ़ सहरा बहा दङ जोंहा बियो दङ जोंहा उत्तर प्रदेशआव होमबा बिनि फिननाया सि जागोन अप्शन सिया उत्तर प्रदेश। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ वेर इज द फेमास जगन्नाथ टेम्पल सिटुएटेड मुंदांखा जगन्नाथ मन्दिरा बहा दं होननानै सोंदों नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन बिनि फिननाया जागोन जोंहा पुरियाव दङ जोंहा जगन्नाथ टेम्पला बेखौ नोंथांमोना मिथिखायो। ओमफ्राय नेक्स्ट कुइसन दङ वेर इज द पेरियार नेशनेल पार्क लकेटेड पेरियार नेशनेल पार्कआ बहा दं अप्शनफोरखौ नायलायदो आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन पेरियार नेशनेल पार्कआथ' जोंहा दङ केरेलायावनो दङ होमबा बिनि फिननाया जोंहा अप्शन ए केरेला। ओमफ्राय 16 दङ जोंहा हु रट द बुक कमेडि अफ एरर्सनि लिरगिरिखौ सोंदों होमब्ला बिनि अप्शनखौ नायदो नोंथांमोना आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन कमेडि अफ एरर बिजाबखौ सोर लिरदोंमोन बे बिजाबखौ लिरदोंमोन जोंहा विलियाम शेक्सपियार अप्शन सि विलियाम शेक्सपियार। नेक्स्ट कुइसन दङ विच इज द लार्जेस्ट ग्लेन्ड अफ आवार बडि देहानि देरसिन गान्थिया मानो सोंदों माने अंगखौ होमबा बेखौबो नोंथांमोना मिथिखागोन बिनि फिननाया जोंहा जाहैगोन अप्शन बिया लिभारा जोंहा देहानि देरसिन गान्थि। नेक्स्ट कुइसन दङ विच अफ द फलोइंग कजेस मेलेरिया गाहायनि बबेया मेलेरिया जानायनि जाहोन होमब्ला बिनि फिननाया जोंहा जाहैगोन मा प्लाज्मडियाम मस्किट' रटाभाइरास फांगास जोंहा बेयाव सोरबा सोरबा मस्किउटिखौ होनो हागौ नाथाय बेयो नङा बिनि फिननाया जोंहा जागोन प्लाज्मडियामनि थाखाय जोंहा मेलेरिया बेरामा जायो। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा वेर इज द हेडक्वार्टार्स अफ द इउनाइटेड नेशन्स सिटुएटेड इउनाइटेड नेशन्सनि गाहाय थावनिया बहा होननानै सोंदों आरो बिनि अप्शनफोरखौ नायदो नोंथांमोना अब्ला बियो इउनाइटेड नेशना जा गाहाय थावनि बियो बहा दङ बेयो दङ जोंहा अप्शन ए निउयर्कआव दङ निउयर्क सिटियाव दङ बियो। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन दङ जोंहा विच डे इज अबजार्भ एस डक्टर्स डे इन इन्डिया डक्टर्स डे सानखौ माब्ला फालिनाय जायो जोंनि भारताव बेखौ सोंदों नोंथांमोना अप्शनफोरखौ नायनानै लाबानो जाबाय आरो बिनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय बिनि फिननाया मा जागोन होमब्ला 2019नि जा कुइसनमोन बेखिनि दङ 1निफ्राय 20सिम जोंहा बे जेनेरेल नलेजनि कुइसन फैदों बिनि उनाव जोंहा 20निफ्राय बिथिं नेक्स्ट जोंहा इंलिश पार्ट मोनगोन दा 2019नि जोंहा जेनेरेल पार्टआ बेखिनियानो बेनिफ्राय जोंहा इंलिशखौ मोनगोन बिनि उनाव आरो साइन्सनिफ्रायथ' एसे मोनगोन बिनिफ्राय मेथामेटिक्सबो मोननो हागोन आरो रिजनिं मोननो हागोन दा 1निफ्राय 20सिम जोंहा जेनेरेल नलेज दंमोन बेखिनियानोमोन आरो 20नि फिननायखौ नोंसोरो कमेन्टआव होबानो जाबाय बेखिनियानोमोन होमब्ला नेक्स्ट भिडिअ आरो गाबोन लाबोनाय जासिगोन गोजोन्थों।